एजिपि राजखान्थि दोलोनि सासे दैदेनगिरिया जिनाहारि खालामनायनि दायाव हमजादों। थारैनो सोमोनांथाव, राजखान्थि दोलोफ्रा सुबुं समाज ओनसोल जौगानायनि हाबा मावनो ओंखारबोयो, नाथाय मोनसे राजखान्थि दोलोनि सासे दैदेनगिरिया समाजनि बेरेखा हाबा मावदों, जाय हाबाया मुगैथाव आरो समाजाव आयेन बायदियै साजा होजाथाव। एजिपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आनजुर हुसेना सासे उन्दै हिनजावसा गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हमजादों। हमजानाय दायनिगिरिखौ आयेन बायदियै आइपिसि सेक्सन 417/376/379 आरो पक्सक एक्टनि माखासे सेक्सन बाहायनानै केस रेजिस्टार खालामनानै हमनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला दायनिगिरि आनजुर हुसेना दिहिं बियाबाव एमएलए दारायखांबायमोन, नाथाय देरहायाखै। साखाथियाव थानाय सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला दायनिगिरिया गोबां गाज्रि समाजनि बेरेखा हाबा मावनायाव सोमोन्दो दं। समाजनि हाबा मावनो ओंखारबोनायानो समाजनि बेरेखा हाबा मावनाया थारैनो सोमोनांथाव। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङा लासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।